आं बुंखाबायना जेनेबा मोख्राफ्रा दंफां दालायावनो जोनोम जायो होमब्लाबो बेस्राफोर बोरैबाबा जलद गोग्लैयो जोनोम जानायाव गोग्लैया खिन्थु ओरैनोसो गोग्लैयो बिसोरबो। हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैगोन जाहैबाय। बे भिडिअआनो जादों जाहैबाय जोंना पर्बतजरा फोजौखां क्लाबा होबाय थानाय फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाया गाबोन 25 तारिख रबिबार गोलैदों। जोंहा गाबोन टीम हिसाबै गेलेफैगोन जाहैबाय ओरै खोलाथिंजाय थानाय गवालपारा एफसि। बिथांमोनाबो टीमा जोबोद मोजांनो। दा बिथांमोना गाबोन गेलेफैगोन। ओरैबायदि बिथांमोननि राबाफोरबो दं आरो गोजान गोजाननि प्लेयार्सफोर दं आरो बिनि एगेन्स्टआव गेलेगोन जाहैबाय ओरै सोनाब जोबथानायाव थानाय बेंगल बर्डार आलिंनगर जुबक सांगा। बिथांमोननि टीमा गासिबो सावथालिफोर गोजा, गुबुन सासेबो गैया। दा बिथांमोना बुंहरदों गावसिनि टीमावहाय बेबायदिनो नेशनेल प्लेयारा 7 दं होननानै आरो बेजों लोगोसे गोजान गोजाननि प्लेयार्सफोर दं आरो बिथांमोना। गाबोननि दिनाव जोबोद इन्टारेस्टिं जागोन, खेलाया आगुन जागोन आरो दा बेनिखायनो साफ्रोमबो फुटबल नायनो मोजां मोनगिरि एबा फुटबल नायनो एक्साइटेड जानानै थानाय साफ्रोमबो रायजो राजाखौ खावलायहरनाय थाबाय। नोंथांमोना बयबो गाबोननि दिनाव जोंनि पर्बतजरा गेवलां फोथारावनो बिथांमोननि खेलाखौ नुनो मोनगोन। दा बयबो लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। दा आरो बेजों लोगोसे आंनि मोनसे गोजोनथाव बाथ्रा बेनो, जोंना पर्बतजरा गामिनि माखासे महिलाफ्रा ओरैबायदि इन्टारेस्टिं मोसानो सोलोंगासिनो दङ। आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायनि। फैदो लोगोफोर, अब्ला भिडिअखौ नायलांदो गोबाव खालामालासे। चलो।